हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनानै लानाय जाबाय। भिडिअ होयैया साननैसो जाबायमोन। स' दिनैनिफ्राय रेगुलार भिडिअ होगोन होननानै आं आसा खालामो। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै लादो। आंनि नैबे चेनेलाव इउटिउबारजों लोगोसे गुबुन आपडेटफोरखौ मोननो हानाय जागोन। थ'दो बिदिब्ला दिनैनि आपडेटखौ जागायदिनि। जोंनि गिबि आपडेटआव दङ पीएम मदि बिथांनिफ्राय दासान्दि बयकट बलिउड मुभिनि दावराव जागासिनो। बेखौ गोबां पलिटिकेल लिडारफोराबो बयकट खालामगासिनो। बेखौनो लानानै पीएम मदि बिथाङा बुंदों गासै बीजेपीनि लिडारफोरखौ जे बिसोर रावबो मुभिनि रिलेटेड जेबो कमेन्ट्स खालामनो नाङा होननानै। दासान्दि फाथान मुभिखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो। बिनि थाखायनो पीएम मदि बिथाङा गासै बीजेपी लिडारफोरखौ एडभाइस होदों दि गासै लिडारफोरानो मुभिनि रिलेटेड जेबो कमेन्ट होनो नाङा होननानै। दिनैनि नेक्स्ट आपडेटआव दङ श्रीमान लेजेन्डनिफ्राय। नोंथांमोना मिथियाबा खिन्थानि श्रीमान लेजेन्डआ सासे स्ट्रिमार आरो गेमार। बिथाङा गावनि इनकाम आरो इउटिउबनि इनकामखौ रिभिल खालामदों आरो रुटारनि इनकामखौबो रिभिल खालामदों। रुटारा मोनसे लाइभ स्ट्रिमिं एप। बिनि इनकामा बेसेबां नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। आं बिनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनि। यूट्यूब तकरीबन महीने का मुझे देता है 12 से 13 लाख और रूटर मुझे महीने का 32 लाख देता है और ऊपर से इंसेंटिव मतलब 1 लाख लाइक अगर मैं लाता। नेक्स्ट आपडेटआव दङ केरिमिनाटिनिफ्राय। केरिमिनाटिनि चेनेलाव गोदान रस भिडिअ फैगासिनो होननानै बिथाङा फोरमायदों। एसे खस्थ' जागासिनो मोनसे बिट बानायनायाव। बे बिटआ जायोब्लानो मोजां जागोन होनना फोरमायो। स' नेनानै थादो लोगोफोर गोदान रस भिडिअखौ। नोंथांमोना केरिमिनाटिनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ना मोना कमेन्टआव खिन्थाहरदो। नेक्स्ट आपडेटआव दङ DN ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय। बिनि चेनेलाव 100K जाथारसिगोन। बेनिखायनो नोंथांमोना बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 100K खालामनानै होदो आरो आंनि चेनेलखौबो थाबैनो साबस्क्राइब खालामनानै 1K खालामनानै होदो। नेक्स्ट आपडेटआव दङ निजिरा रामचियारीनिफ्राय। नोंसोरो थाम्बनेइलाव बिनि फट'खौ नुनानै भिडिअखौ क्लिक खालामदोंबा खिन्थानानै होनि आं। बियो फेसबुकआव लाइभ भिडिअ हगारबाय थायो। फेसबुक पेज दङ बिनिया। बेनि सोमोन्दै जेबो बुंनांगौ गैया। नोंसोरो बिनि पेजआव थांनानै बिनि भिडिअखौ नायबानो मिथिगोन माबायदि कमेन्ट खालामथावथाव। नेक्स्ट आपडेटआव दं आब्दुर रजिकनिफ्राय। नोंथांमोना बेखौ सिनायाबा खिन्थाना होनि आं। बियो सिंगार, बक्सार, ब्लगार, डान्सार आरो बिग बसआवबो नुनो मोन्दोंमोन। रिसेन्टलि बिनि मोनसे भिडिअ सं फैदों पिआर मुंनि। दायो बिनि भिडिअआ नाम्बार 20आव ट्रेन्डिं लिस्टआव दङमोन। स' नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायाखैब्ला नायनो हागोन। गावनि इउटिउब चेनेल आब्दुर रजिकआवनो आपल'ड होदों। नेक्स्ट आपडेटआव दं मिस्टार JSB07 इउटिउब चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि अनारआ गोबां मानसिफोरजों रस्ट खालामजाबाय थायो। गावबो बि भइसखौ रस्ट भिडिअ खालामना मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। बे भिडिअआव बारा भिउस फैयाखै। 2Kनि एसे बांसिन भिउस, 200निबो खम लाइक फैदों। ओमफ्राय 300निबो बारा कमेन्ट्स फैदों। गासै कमेन्टआवनो बेखौ रायदोंल'। मोनसेबो मोजां कमेन्ट फैयाखै। बि भइसनि रस्ट खालामनाय भिडिअ आपल'ड होनायनि उनाव 24 घन्टानि गेजेरावनो बिनि चेनेला हेक जाबाय। स' नोंथांमोना बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो कमेन्टआव खिन्थाहरदो। नेक्स्ट आपडेटआव दङ मुस्ताफिजुर इउटिउबार्सनिफ्राय। स' बियो गावखौ आसामनि टप इउटिउबार बुंनानै लायो। बिनाव गोबां इउटिउब चेनेल दङ। बिनिनो गावनि इउटिउब चेनेलनि इनकामखौ बियो देखायदों लास्ट 28 डेजनिखौ। टटेल 37,314 US$ इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोब्ला टटेल 27,98,550 लेक्स जायो आरोना। स' नोंथांमोना बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरब्लानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरा नोंथांमोननिसिम सहैनो हायो। स' लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।